मर्निं गाइस नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरलायबाय ओमफ्राय दिनैहाय दंफैयो आं जोंनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कालचारेल कमप्लेक्सआव आरो मानो फैदों होनोबा दिनैहाय बाव गोजामसिन फुटबल काप माने दुरान्ड कापनि वेलकाम सेरेमनि दं बाव नोंथांमोननो दिन्थिनो होननानै बेखौ फैबाय मानो होनोबा गाइस दिनैहाय दुरान्ड कापनि बरायनाय हाबाफारि दं आरो दुरान्ड कापआथ' जानो बारा गोबाव गैला जोंनि क'क्राझारावबो 5 आगस्टआव जाफैगोन बेखौनो दिनै नैबे कालचारेल कमप्लेक्स बेयाव बरायगोन आरो बे बरायनाय हाबाफारिखौ लादों ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै नैबे भिडिअखौ खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो अब्ला गासिखौबो दिन्थिलांनो नाजानोसै आङो मा दिन्थिलांनो हायो Please come forward and unveil the 3 iconic trophies of Durand Cup. A huge round of applause once again. राइडार्स ग्रुपफ्रा नै लाइन आप खालामनानै दंजोबो नायनो हागोन नै ब्रादार मोजां ना खबरा दे मोजां ना गरमथार बिराद बोथोरा दुरान्ड कापनि ट्रफिया बैनो आरो नायनो हागोन नाय बेनो जाहैबाय ट्रफिया आरो गासिबो राइडार्स जोब आरो मोजां ना ब्रादार खबरा मोजां दे दुरान्ड कापआव जोंना रेलि दं दिनै रेलि ना अबेसिम थांगोन रेलियालाय रेलि क'क्राझार टाउनाव बेरायगोन क'क्राझार टाउनाव ना मोजां दे गाइस दुरान्ड कापनि बे ट्रफिखौ लानानै रेलि जानो गिदिर आरो गासै राइडार्सफ्रा लाइन आप जागासिनो नायनो हागोन नोंथांमोना दिन्थिलांगोन जोंथ' थांनो हाला नालाय जों गारि गैयाना गासिबो राइडार्सफ्रा लाइन आप जाजोब्बाय आरो नै सान्दुंनि थाखाय बिराद गरम ना मा खबर ब्रादारमोन मोजां ना खबरा बरिया गरमथार ना बोथोराथ' अयथासार ना ओमफ्राय ओरै लाइन आप जाजोब्बाय आरो नै गासिबो नायनो हागोन माने सान्दुंनि थाखायनो गावबागाव गारियाव थानो हायाखै आरो बिराद गरम ना सान्दुं बिराद दुंबाय ओरैनो नायदो जोंना ओरै नै गल्डेन रांगुर्सनि ब्रादारमोन दं ब्रादार हेन्डसाम नङा बरिया ना खबरा ब्रादार मोजां ना दे बरिया गांजेमा औ हौवाफोरजों समान गारि सालायनायाव बाहागो लाबाय थादों दिनै रेलियाव थांसै ना आब' दे मोजां ना खबरा औ दे होमबा आब' जिया दिनैसो सेकेन्ड टाइम फैनो मोनदों आरो नायनो हागोन राइडार्सफोरखौ
उन्होंने जिस तरह से डूरांड कप के माध्यम से फुटबॉल को सहयोग दे रहे हैं, मैं ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन के प्रेसिडेंट होने के नाते मैं कहूँगा कि इंडियन आर्मी हमेशा ऐसा करते रहे, हर एक भारतीय इंडियन आर्मी को अपना दोस्त समझे और डूरांड कप को इस तरह से सफल बनाए। गाइस दाथ' ट्रफिखौ रिलियाव लांबाय आरो रिलियाव लाना थांबाय जोंथ' थांनायासै जों गारि बाइकफोर गैया जाबाय नालाय जों थांनाय जायासै आरो ओमफ्राय दा बेखौ बहा लांगोन सायाव लांगोन ना साइ स्टेडियामाव लांनानै दोनहैसिगोन खोमा ओमफ्राय दिनैहाय बे ट्रफि बरायनाय हाबाफारियाव फैबाय नोंथांमोननो जा हायो बेखौनो दिन्थिबाय जोङो दिनैनि बे ट्रफि बरायनाय हाबाफारियाथ' जोब्बाय दायो भिडिअखौबो फोजोबनो आं आखायाव लाबाय नोंथांमोना माबायदि मोनाखै खिथाबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामफिनदो जाहाथे बे डुरान्ड कापनि बयनिबो जायगायाव गोसारहैयो नैबे भिडिअखौ नायनानै बयबो मिथियो दिनै बरायबाय डुरान्ड कापखौ आरो बे खेलाखौ जासिगोन 5 आगस्टआवनो आरो बयबो मिथिखागौ ओमफ्राय जाय मिथिया भिडिअखौ नायनानै मिथिबाय जानो हागौ आरो ओमफ्राय नोंथांमोना बयबो शेयार खालामदो आरो चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै खालामनानै लाबानो जाबाय साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ बयबो अलाव होनानै लादो अब्ला दिनैनि भिडिअखौ नैबायनो फोजोबनोसै नोंथांमोना आंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो अब्ला दिनैनि भिडिअआ बावनो जोब्बाय बाय बाय